जेबो थाखाया इसोरखौ फोथायब्ला जेबो गिनांगौ थाया संसारनि लैथोनि दिङागिरि जायनि मुङा होनदों इसोरनि मुङानो जोंनि संसार लैथोनि दिङागिरि होननानै बुंदो बेखौसो बुंदों मुलुगनि बिफा राहागिरि जोंनो आफा बोराइ बाथौखौ मानो बिफा होनो मिथिगोन ना जोंनि न'खरनि बिगोमाया सोर आफाया बिदिनो बे बुहुमनि बिगोमायाबो बोराइ बाथौआ बेनिखायनो बेखौ आफा बोराइ बाथौ होननानै आफा होननाय जादों आफा बोराइ बाथौ होननानै बुंदो बेखौ जाय संरोङा मिथिखा नेहादनि गिरि होनदों आरो बै इसोरखौनो जाय सिनाय रोङा बे नेहादनिसो गिरि होननानै बुंदो जायनि मुङा पापनि अर खामग्लिगोरा ग्रह गतिनि दुखु खैफोद फोजोबहागोरा बेनो जाबाय आनान गसाइ नुवाथारि नरक परलक जायनो बे दैथायगिरि जायनि मुङा पापनि अर खामग्लिगोरा होनदों इसोरनि नामा पापनि अर होनदों हाग्राखौ जेरै अरा खामग्लिनानै हांगार खालामनो हागो जोंनि पापफोरखौ आफा इसोर बोराइ बाथौनि मुङानो खामग्लिनानै फोजोबस्रांनानै होनो हागोन होननानै बुंदो ग्रह गतिनि दुखु खैफोद फोजोब हाग्रायाबो आफा इसोर बोराइ बाथौआनो होननानै बुंदो बेनो जाबाय आनान गसाइ नुवाथारि नरक परलक जायनो बे दैथायगिरि सोरगो नोरगोआव दैथायनायाबो सोरगोआव दैथायनायाबो बेनो सुबुंफोर साननो हागौ बे बोरै जाखोनो गसाया सासेब्ला मानो गोबां फुजा होयो फिननाया बेनो जाबोर सादुआ मिथिना मोना सैथोखौ सिनाया फुजा होयो पुन्डित जाना सुबुंफोर साननो हागौ बे बोरै जाखोनो गसाया सासेल'ब्ला मानो गोबां फुजा होयो गुबुन गुबुन माफा मोनफा 2 जानुवारि 13 फुजा दि जों होनो मानो बिदि होयो फिननाया बेनो जाबोर सादुफोरा जेबो मिथिना मोना सैथोखौ सिनाया पुन्डित होयो पुन्डित सैथोखौ सिनाया फुजा होयो पुन्डित जाना होनदों जेखौबो लाब्रा इसोरबो सिबिगोन मोदाय मोदायजोबो सिबिगोन बे मोनसेनो जमा खालामजोबो बे बाथ्राखौ होननानै बुंदो गसाया बुंदों आंनो बे मुलुगनि गुदि बिजौ मुंनि मादाव आंनो गुदि मुंमानिगिरिया जाथायनि मादाव आंनो बे जाहोनगिरिया दंफांनि मादाव आंनो बे फाखोरि दंफाङा गसायानो बुंदों आंनि मुलुगनि गुदि बिजौ मुंनि मादाव आंनो गुदि मुंमानिगिरियानो आरो बेनिफ्राय माबा गैलिया गेदेरसिन माबा गैलिया जायनि मा होनो जाथायनि मादाव आंनो जाहोनगिरि होनदों जाथाय जाहोनायगिरियाबो बिथाङानो होननानै बुंदों फाख्रि दंफांखौ मानो होनखो बुजियाखै नाथाय बे फाख्रि दंफांखौ दा बेनि सिङाव माबा तत्व हाबनानै हाबबावना थानो हायो आंबो बेखौ माबाखौ मिथिया खिन्थु बयनिख्रुइ लायै माबाफोरावबो नुयो मानसि दोनसि सावब्ला थैब्लाबो बेनि दैजों दंफांनि मादाव आंनो बे फाख्रि दंफां होनदों बेनिख्रुइ देरसिना माबाया फाख्रि दंफांखौनो होननानै बेयाव फोरमायदो आरो बर फाख्रि होनो बर फाख्रि दा बेयाव आरो मा होनदों अक्सिजेना हरावबो मोनगोन सानावबो मोनगोन आरो बेनिखायनो दंफांनि मादाव फाख्रि दंफां बेनि माबा मोनसे जाहोन हाबदेरनानै थाबावनो हायो बेखौ माबा आं नङाब्ला गोथैखा गासै मुलुग मैया आंनि साननायाव जादों बे सोमोनां संसारा अख्रांसान बारहा दैयाबो आंनिनो गोहोसे देरसिनि गोहो आंनिसो सोरजि गोहोसे आं नङाब्ला गोथैखा गासै बे मुलुग मैयाया आंनि साननायावनो जादों बे सोमोनां संसारा होनदो अख्रांसान बारहा दैयाबो आंनिसो गोहोसे देरसिनि गोहोआबो आंनिसो सोरजि गोहो होनदो
दोरसिनि गोहोआबो इसोरनिनो सोरजि गोहो होननानै बुंदों नङाबा गोबाङानो दिनैसिम दोरसिनो हायाखै नङा होमबा दुथांनि जम आंनो पापफोरनि दैगिरि होनदों सोरजिग्रा फालिग्रा आंनो जिबि फोथैगिरि आंनो बरमालि बैसुमालि सिब्रै साथाम आंनो बे बरादनि रिफिगिरि गाज्रि गाहामोन नोंनि खाफालनि बरादनि लिरनायाबो आंनो नाथाय आं गोसो बायदि लिरा नोंनि मावनायनि फिथाइ लेखासो आं नोंनि बरादखौ लिरो बोराइ बाथौआनो आंखौ बेकार खालामना दोनदो नोंहा बेखौनो मावबोखानानै फैदोब्ला बेखौ मोनगोन आरो नों जा मावबोदो बेनि फिथाइखौ नों मोनजागोन आरो दा जों बिदि होनो दै गुदुंजों मा होनो माने आलायारनाव दङ ना दाखि हामबावगोन गोदो दै गुदुङाव मै होबाय होननाया ओइ दा बिदिनो जादों नङा होमबा जों मोजां मावबोनो रोङाखिसै नालाय दा बेखौ जोङो माबानो नांफैदो आरो सहाय नांफैदो थेबाबो नोंथाङा बयनियावबो थागोन आरो थेबाबो नोंथाङा दुखु खालामना सारुपातिखौ मोनदों दे आं जोबनो रोङि नुवाथारि अबंलावरि गासै जिबिनि सिमागिरि सिजौमा जोंलारि आंखौ मिथिया माखासे मोदायखौ सिबियो जेरै गुदिखौ गारना दालाय दासाखौ लायो आं जोबनो रोङि नुवाथारि अबंलावरि गासै जिबिनि सिमागिरि सिजौमा जोंलारि होनदों गासैनिबो मानसिनिल' नङा गासै सिमिनिनो आं सिमागिरि जिउनि आत्मानि बिगोमा होननानै बुंदों आंखौ मिथिया माखासे मोदायखौ सिबियो जेरै गुदिखौ गारना दालाय दासाखौ लायो इसोरखौ सिनाया इसोरखौ सिनायनि जाहोनाव जोङो माखौ मोदाय मोदायजोफोरखौ जों सिबियो आरो बेखौ होननानै बुंदों नाथाय इसोर सिबिब्ला जों गुबुन मोदाय मोदायजों सिबिलायनो गोनां गैया होनदों बे मोदाय इसोर सिबिब्लानो मोदाय मोदायजोफोराबो गोजोनजोबगोन जिहेथु बयबो इसोरनिनो फिसा बेजोंनो गोजोनजोबगोन होननानै बुंदों आरो मा होनदों दालाय बिलाइ गेरेमसा नुना गोसो थैयो नाथाय बेखौ सोरखो नुसुवा जाहैयो होनदों बे दालाय बिलाइया गुदिया गैयाबा बहानिफ्राय जागोन रोदाया गैयाबा बेखौ जोङो साननानै नाया दा गोबाङानो मोदायखौल' सिबिनानै इसोरखौ सिबिया बिदिबो दङ आरो बिदिबो दङ जाहोना धोरोम फुजा गासै फेलें जायोनो आंखौबो मोना मोदायजोंबो संखाय जायो होनदों मोदायाबो इसोर सिबियाबा मोदायाबो खान्थि जाया जिहेथु बयनिबो बिगोमाना थेवबो होनथारो नोंथांमोना बे माबाफोर बुंदों ना मोदाय मोदायजोंनो सिबिब्लाबो हरि बल होननायखौ नोंथांमोना खोनायोना इसोरनि नामखौ गाबज्रिनो खोन्थादों ना माने इसोरनि नामखौ जों सिगां मिथिगौ गाबदों मा हरिबल ओरैनो होननाय बायदि जोब्बाय होननाय आरो ओरैनोथ' सानोमोन आंबो हरिबल माने इसोरनिनो नामखौ बुंनायखौ मिथियामोन नालाय मानो गाबज्रिनो गोनां जाखो हरिबलाबो जोंनिया हुद्द जायालै हलिबोर जों बेखौसो मिथिया आरो हरिबलखौ मिथिया दासो मिथिबाय जों हरिनि नाम लानो खोथा गोसोखौ दासो बुजिदो सिगां जों होनो मा हलिबोर होनबा थांगोनलै दा जों बाथौआरिफोरा जोंहा गुबुन मोदाय मोदायजों सिबिलायनो गोनां गैयामोन मोनबाल' फोरबोखौ जोंखौ सिबिनो होदों गौतमफोराबो दा बे मोनबानि गेजेरजोंनो बैसागो फोरबो आमथिसुवा फोरबो काति फोरबो मागो फोरबो आरो ओंखाम गोरलै जानाय फोरबो बे मोननैखौ फालिबानो जायो जोंहा निजा आसार खान्थि दङ निजा धोरोम दङ जोंनि आसार खान्थिया जुदा गुबुननि धोरोमनि आसार खान्थिफोरा जुदा जोंहा आलारि बाथिखौ जों बुकिं खालामदों जों बाथौआरिया सोनाब मोखांजों लाइखौ माबायदि बुंदों एरै उथायनानै गुबुन हारिफोरा सानजा खालामगौमोन आलारि बाथिखौ एरै लाइखौ एरै उथायै बगौमोन दा जोंहा जेन जोंनि बावनाय थिनाया जोंहा आसारानो एक्सट्राखा जुदाखा बेनिखायनो मा होनदों गुबुनाव बावना गारबोबाबो जाहाथे जोंनि बावनायखौ नुबानो बे बाथौआरिफोरनि बावनाय बिदि मिन्थियो सिनायो बेखौ खालामनांगौ दा जोंबो दा खायसे खायसे एरैबो नङा एरैबो जाया मोननैखिबो जाया बाथौखिबो जाया
हिन्दुनिखिंबो जाया बेफोरबायदि जों फालिबोनाय नुबाय थादों आरो आदा जोंहा निजा धोरोम दङ निजा राव दङ निजा हारिमु दङ आसार खान्थि दङ बेजों नागिरलांबानो इसोरखौ मोनगोन आरो दा जोंहा बिथांनि गुन गोहोखौ बेसेदि बुंबावगोन जायनि मुं लाब्लानो दाहा जोबस्रांनांगोन भुट प्रेत मोदाय उसुर गासै गिखानाङो बेनो जादों आनान गसाइ सिजौ मा बुंदों आङो बिथांनि गुन गोहोखौ बेसेदि बुंबावगोन जायनि मुं लाब्लानो दाहाफोरा जोबस्रांनांगोन भुट प्रेत मोदाय उसुरा गासै गिखानाङो बेनो जादों आनान गसाइ सिजौ मा बुंदों इसोरनि नाम इसोरनि बाथ्रा खोनासंनाय इसोरनि बाथ्रा खोन्थानाय दान्दिसे इसोरनि गाबज्रिना खुलुमनाय बेजोंनो मोदाय मोदायजो भुटनिफ्रायबो रैखा मोनगोन दुखु खैफोदनिफ्रायबो रैखा मोनगोन नोंनि सानफ्रोमबो नांनाय पापआ दानगार जागोन आगु जोनोमावबो मावबोनाय भुलनि पापफोराबो दानगार जाबावगोन होननानै बुंदों बेखायनो दा जों खोलि जुगनि सुबुंफोरा ओरैबायदि गुरै राहा मोनदों इसोरनि नाम खोनासंब्लानो जानाय इसोर दान्दिसे खुलुमब्लानो जानाय इसोरनि गासै हाबाफारिखौनो इसोरनो बावनाय इसोरनि नाम लालांब्लानो जानाय ओरैबायदि सालायफिदिंब्लानो जानाय मेङा गोजाङा गोलोमा इसोरनि नाम लानायाव दा जेसांनो गुरै मोनदो एसांनो बाराद्राय गुरैबाबो हाया होननाय बिदिनो गुरैद्राय खालामना माबानाय बिदि जों दा बिदि जालांदों आरो नाथाय राहाया गुरैथार दा बेखायनो जों मा खालामनांगोन हुदा जाब सोलोंनांगोन हुदाया मा मावग्रोनांगोन गिबि हुदायानो जाबाय बाथौ थानसालियाव लिरस्रोना साफा सुफुंना आलारि बाथि फोजोंनाय बिनिफ्रायनो लासै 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 बिदिनो हुदा जाब जालांनायनि उनाव इसोरखौ बावनो हायि जालांगोन आलारि बाथि फोजोंनो मोनाबा गोजोननि मोनगोन जालांगोन फोथायथिया बारायलांगोन इसोरनि फारसे फोथायनाया इसोरनि बायदि अननाया बेफोर बारायलांगोन लासै लासै लासैनो गासै समावनो गासै हाबाफारिखौनो इसोरनो बावनाय जागोन इसोरनि नाम लाबाय थानाय जागोन सुबुंफोर दाना नायदो सिजौमा जगामा गोसो गसाइजों सोमोन्दो जानाय राहा लामा जाय सिबिसाया गसाइखौ बावा अराय बेनो थि सिबिसा सिजौआरि जौगारु गाहाय सुबुंफोर दाना नायदो सिजौमा जगामा गोसोजों गसाइजों सोमोन्दो जानाय राहा लामा होनदों सिजौमा जग जानो गोनांबा गोसोजों सिजौमाजों आफा बोराइ बाथौजों जगाजग जाबाय थानांगोन फोनांजाबाय थानो हानांगोन जाय सिबिसाया गसाइखौ बावा अराय समाव बावा गोसोखांबाय थायो नाम लाथाबबाय थायो फोथायनानै बेनो थि सिबिसा सिजौआरि जगारु गाहाय बेनो मा जागोन सिबिसा थि सिबिसा जागोन सिजौआरि इसोरखौ गोथों फोथायनानै सिबिग्रा जगारु गाहाय जगारु माने जग साधननि गेजेरजों जायफोरा देरहासार जालांनो हायो बेफोरखौ जगारु होनो दा जगारुआ दा जों माबाखौ होनो महादेबआव शिब गलामसो जानो गोनां जायो गलाम जाहाथे आं आफा बोराइ बाथौ होनबाय थाबा बे माथो होबाय थानो गोनां जागोन उन थांबाय थानांगौ इसोरा माब्लाबाबो सिबियारिनि सिगां जायानो उनसो जाबावो सिबियारिखौ खदायबो सिगाङाव दोनो दा इसोर सिबिनायखाय बा धोरोम बिजाब फरायनायखाय जोंल' सिबियारि नङा जायनो गासै समाव इसोरनि नाम लाबाय थागोन जायनो गासै हाबाफारिखौनो इसोरनो बावनो हागोन बेफोरनो इसोरनि सिबियारि बेखौनो इसोरा साधु सुबुं होननानै खोलि जुगाव गनायनानै लागोन होननानै बुंदों दा बेखिनिखौ जों मावलांनांगोन आरो जोंनि दा थांना थानायनि देहा फिसिनाय हाबाखौबो जों मावनांगोन लेखा फराखौबो फरायनांगोन साख्रि बाख्रिबो मावनांगोन आबादखौबो मावनांगोन जानोबो नांगोन लोंनोबो नांगोन न' बांबो गारि मथरबो बायनांगोन थाखा फैसाखौबो आरजि गिदिर गुनि गियानि मानसि जा देरहासार सुबुं जा नाथाय गासै मावफारिनि सायाव इसोरखौल' गोसोखांना बेखौसो होनबाय थादों नोंखौ आरजिनाङा थाखा फैसाया थैनायाव लोगोआव थांफाया बयनावल' थांफायो होननानै जोंखौ आरजियाब्लालाय माबायदि सोलिगोन नोंलाय माखौ न'खर संसारा बोरै दैदेनगोन बेबो मोनसे बाहागो नङा होमबा बेखौबो नांथारगोन नाथाय जोंखौ मा होनदों बेजों लोगोसे माथ्र सिगाङाव दोनलांसो मावलां खामानि दामानि बिसोरखौ सिगाङाव बेखौसो फोरमायलांबाय थागोन
जगारुआ माखासे माइनि गोहोखौ मानिया लक' धोरोमासार जों इसोर सिबिया बेफोरबायदि जगारुफोरा माखासे माइनि गोहोखौ मानिया मोदाय मोदायजोनि फोरबोफोरखौ मानिया लक' आसार गोदो गोदायनिफ्राय फैबाय थानाय मानिबोनाय फुजा खान्थिफोरखौ आसारजों इसोर सिबिया जों दिनै परम्परा होनबोबाय थायो बे परम्पराफोरा मोनसे आसार खान्थि रिति नितिसो बेफोर फोसाबजाबोबाय थायो बे फोसाबनाय खान्थिजों फैनानै इसोरखौ गोथों फोथाय गोदो आगोलाव सिबिबोदोंमोन जेनेबा दा नाथाय बेखौ फोसाबनानै एसे गोथों लामाजों फैबाय बुदानो फैबाय फैदोबो बाहायबाबो गारबोदो हाजोबाखैबाबो गारबोदो बेबो लामाजों फैबाय थादो मानोना आवसारि हुदाजों इसोरखौ मोना होनदो जेरै खुदियानि खेलासो जेबो बेसेन गैया आवसारि जानो नाङा इसोर सिबिनानै बादुला जानो नाङा लगायनो बा आलारि बाथि फोजोंनो थिनजाबाय थाना ब्रा ब्रा थिनजाबाय थानानै गोसोआनो गैथारा बेफोरबायदि लगायबाबो जेबो सान्थि जानाय नङा इसोरा गनायनाय नङा गोसो इसोरा माखौ नागिर जोंनि गोरबो बिबारखौसो नागिर फोथायथि बिबारखौ जोंनिखौ नागिर दा बे गैयाब्ला खुलुमब्लाबो फोरबो खुंब्लाबो फिथाइ मोना नङा होमबा बेखायनो फोथायनाया हदायबो फोथायनाय थानांगोन गोसो गोरबोखौ बावसोमनांगोन इसोरनि हाबाखौ मावसोमनो हानांगोन बेफोरबायदिबानो इसोरखौ मोनगोन बेखौ खुदियानि खेलाफोरबायदि फिथा सावबाय मैदेर गराइ हानि बानायबाय आरो सेफायफिनबाय बेफोरबायदि नङा बेबायदि खालामना आवसारि खालामनाङा मिथिना सुबुंफोर सिजौआरि जगखौ लाखि आजां गाजां फोरबो दाफालि बुंदोंथि गोबां खनावसो मानसि जोनोमखौ मोनोनो बिदि जोनोमखौ नाङा फैमाल नों थाङोनो मिथिना सुबुंफोर सिजौआरि जगखौ लाखि इसोरजों जगाजगखौ खालामबाय था फोथाय आजां गाजां फुजा फोरबोखौ दाफालि आलिनांगोन माबायदि नांगोन ओरैबो जाया मोदाय दावदायखौ सिबिनायखौबो रोंस्लाबनायबो नङा जास्लाबनाय नङा बेखायनो मा होनदों खासेखौनो गोथों फोथायनानै सिबि मानसि जोनोमखौ ओरैनो मोनाखै बेसेबा फोननि बोलोआव मोनदो 94 लाख बिमानि गोरबोआव जोनोम जानानै थैलायाव जिलाय कौटि जोनोमनि उनावसो मानसि जोनोमखौ मोनदो बिदि जोनोमखौ नाङा फैमाल थांगोन होनदो इसोरनि मुं लानानै फैगौ माबा जेखालि जोंनि लास्ट फैगोन आनजाद बेखालि जोङो इसोरनि नामखौ गाबज्रिलांनांगोन गोसोखांनो हानांगोन